इसिबां गिदिर डिसिसनखौ हारसिं माबोरै लानो हाखोन आंबा आंनि गोसोआ हारसिं नोंनि अनगा माबोरै थानो हागोन नों थांनायनि सिगां गावनि गोसोनि खोथाखौ आंनो खिथालांबाय दा आं आंनि गोसोनि खोथाखौ सोरनो खिथाबावनो आंहाबो नोंनि अनगा रावबो गैयामोन आंखौबो निमाहा हो आंमा आंबो नोंनि अनगा थांना थानो हानाय नङा आंखौ निमाहा हो नैबे थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनाय भिडिअखौ दासिमबो फुल नायाखै अब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय बे भिडिअखौ जोबजासिम नायलां, होनब्लासो मिथिगोन बे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर, गोबाव खालामाजासे फैदो दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों जिउनि जोबथा थांखि पार्ट 2। बेयो मोनसे गोदान शर्ट मुभि। आंमा नों मानो बिदि जाखो? फिसा आंमा नों मानो आंखौ नागारनानै गालांखो हारसिङै? आंमा दासिमहालागै नैबे गोदान भिडिअखौ फुल नायाखै अब्ला बे भिडिअआव नायनानै लादो। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टाव बुंनानै होगोन, बेखायनो नैबे भिडिअखौ जोबजासिम नाय आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनानै गालांदो। लोगोफोर, नैबे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों आबुल नार्जारि, सनिता बर', बाबलु नार्जारि, नमिता मुसाहारि। नैबे भिडिअखौ बिथांमोना अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होबाय आरो नैबे भिडिअनि स्ट'रि स्क्रिप्ट डिरेक्शनानो जादों नयन मुसाहारि। बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नोंथांमोना नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि नैबे नयन क्रिएशन प्रेजेन्ट इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि नैबे गोदान भिडिअखौ नायहैदो आरो आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ डिसक्रिपसनावबो होनानै दोनदों। नोंथांमोना डिसक्रिपसनाव थांनानै बिथांनि नैबे गोदान भिडिअखौ नायहैदो आरो बिथांमोननि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला साबस्क्राइब खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेनोसैमोन। आंनि चेनेलखौ दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखै अब्ला आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेट नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगांसिन नायबाय थानो थाखाय। लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव गोदान भिडिअनि आपडेटखौ थाबैनो लानानै फैबाय थागोन, बेखायनो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ अलाव क्लिक खालामनानै ला। आंमा लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेनोसैमोन। लोगोफोर, नोंथांमोननो बयनिसिमबो 15 आगस्तनि सिगांग्रो अननाय आरो सिबिनाय खुलुमनायखौ बयनिसिमबो बावहरग्रोनाय थाबाय। गोजोन्थों।